जों मैया जानाया दाख्लै खनसे जाखांबाय दाख्लै खनसे जानानै साननै थाहाबदों आरो ओमफ्राय नै दा मैया मोना मथा मथि 10:30निफ्राय ओरै 12:00सिमा मुखुब एकदम न'थ' दा नै बुसावजोबनानै दं नायनो अबस्था ओरैनो गाज्रि जाजोब्बाय सेस दैजों हरनि समाव बिदिनो मुरा मुरि जाबोर बहुदथार फैनायाव मानसिफ्रा बिदिनो खस्थ' लानांगौ जादों माल माथा बोथ्रोदनाय दाउ अमा बोथ्रोदनायाव बहुद खस्थ' लानांगौ गोनां जादों आरो माने जाबोर जुबोर दाखोर दाला फैनायजों मानसिया थाबायनो हायि बायदि समाव बेबायदि अलखदाव गोग्लैदों दा बेबायदिनो खस्थ' बिराद दुखु खस्थ' भुगिनानै नैबे हरनि समखौ बारलायलांबाय नाथाय दा नुनायाव दैया गैलालाय ओरैनो रानलांलायबाय नाथाय बुंनो हाया दैया बबे समाव फैयो बबे समाव थाङो हाजोआव अखा हाबानो दसेनो लोब लोब बारायबोयो दा बे जाहोनाव जोंनि नैबे बे गामिनि अबस्थाया बेबायदि आरो ओरैनो मा दै बियो जेनेबा बियो ओरै खर'आव बुर नैबे ससेयाव निज्ला होननानै बुङो दा ओरैजाय निज्ला बुर निज्ला नोंथांमोननि न'आथ' दा लोमजोबनानै थाबाय थाथावना नंला दा अबेहाय थानायनि बेबस्था लादों जोङो दा उफाय गैया बे न'आवथ' जोङो थाजालाबो संनाय खावनायावथ' जाखाला जोङो बै गामिनिनो स्कुल दङ फोथार गंसे बेवहायनो जोङो ज' जानानै थानो नागिरबाय आरो दा दिनैनि दा साननि जानायखौ अबेहायथो जागोन नोंसोर साननि जानायखौथ' उफाय गैया गाव गावबागाव जेखौ दङ बेखौनो ओरैनो जानांसिगोन दा जमा थाबाय फोथाराव थासिगोन दा साजायहांलायगासिनो दङ ओरैनो गासै खैथा न'खर दंमोन गामियाव जोंनाव दा गासै गुबुन जानाय मा जानाय बे गामिथाराव 65 न'खर दङ आरो बिनिफ्राय ओरै खोलाजों आदिबासिफोर माखासे नांफादों आं बेखौ बुंनो थांला बिसोरबो दंफायो दा जोंनियाव नैबाव 65 न'खर 65 न'खराव खैथा न'आ बेबायदि जाखो बेबायदि 65 न'खराव बुंनो थाङोबा जोंनियाव ओरैहाय दा आंथ' दा साननाय जायाखै गैयाबाबो 30 न'खरसोआ नांनानै दङ आरो 30-35 बिदि नांनानै दं